खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसुनि 54थि बोसोरसालिया जख'न्थायनि लाइ खुन्थिया गायसंबाय। KLOनि गासैबो दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा थाबैनो हाथियार गथायना गुबै लामायाव फैसिगोन। ओमिक्रनआ डेल्टा भेरिएन्टनिख्रुइ 3 गुन गोख्रोंसिन। दानिया फैदो आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि बोसोरसालिया जख'न्थायनि लाइ खुन्थिया एबा गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसंबाय। बाथौ ब्रह्म BBCA सत्संग हरि कीर्तन शंकर संघ धोरोमनि नेमखान्थि आरो आरज गाबनायजों दिनै एबसुनि 54थि बोसोरसालिया जख'न्थायनि लाइ खुन्थियाखौ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गायसनबाय। दिनै एबसुनि बोसोरसालिया जख'न्थायनि लाइ खुन्थिया गायसंनाय हाबाफारियाव बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, डक्टर लिरुत सरगयारि, बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिश्वेश्वर बसुमतारी आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर प्रेमानन्द मोसाहारिया बाहागो लायो। बबेखानि दिनैनि बे गोथार हाबाफारियाव कार्बि आंलं जिल्ला कछारी समाज, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय हारिमु आफाद, आबादारि आफाद, आबोब, BPTA, एबेब, बारग', BLT, अनसाय आफाद, बर' गावबुरा आफाद, सानसुमै मेलेमजिबि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लायो आरो गाहाय खुन्था गायसननाय हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंसार खालामो होननानैबो एबसुनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावदों। मख'नो गोनांदि एबसुनि 54थि बोसोरसालिया जख'न्थायखौ फैगौ 2022 मायथाइनि 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालि सानथामनि हाबाफारिजों कार्बि आंलं जिल्लानि लांहिन टाउननि हाजोआरि फोथाराव खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। तामुलपुर लिबारेशन अर्गेनाइजेशन सुंद'यै KLOनि आर्मि चिफजों लोगोसे गासैबो दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रानो गोजोननि थाखाय गुबै लामायाव फैफिनसिगोन। KLO आरो सोरखारनि गोजोन सावरायनाय जोबथि थाखोआव सौफैनायनि लामासै। KLOनि फाइनेन्स सेक्रेटारि पवेल क'सआ मोनसे भिडिअनि गेजेरजों बे बाथ्राखौ मिथिहोदों आरो आफादनि गासैबो दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा गोजोननि थाखाय हाथियार गथायनानै थाबैनो गुबै लामायाव फैसिगोननि इसाराखौ होदों। बेजों लोगोसेनो सोरखार आरो KLOनि गोजोन सावरायनाया फोथायथावै दावगागासिनो दं आरो आफादनि दैदेनगिरिफ्रा गोजोन गोरोबथानि थाखाय थाबैनो जथुमगोन होननानैबो KLOनि फाइनेन्स सेक्रेटारिया फोरमायदों। मख'नो गोनांदि थिउरिया आफादजों गोजोन सावरायनायनि राहा खालामनाय आरो बिनि बागै गोख्रोङै लानायनि थाखाय KLOनि फाइनेन्स सेक्रेटारि पवेल क'सआ रायजो सोरखार आरो मिरु सोरखारखौ साबायखरबो बावदों। कर'ना भाइरासनि गोदान जोलै ओमिक्रनखौ लानानै मिरु सोरखारा रायजो सोरखारफोरनो मोनसे जर'खा सांग्रांथि आरो फोरमायथि हरदों। मिरु सोरखारा मोनसे नटिफिकेसन फोसावनानै हादरनि गासैबो रायजो सोरखार आरो मिरु सोरखारजों खुंजानाय सोरखारफोरजों जर'खा सांग्रांथिखौ होदों। बेजों लोगोसेनो ओमिक्रनखौ होबथानो थाखाय मोनसे थिखानाय नेमखान्थि थियारि खालामनो थाखाय रायजो सोरखारफोरखौ सुबुरुन हरदों। मिरु सोरखारा रायजो सोरखारफोरनो फोरमायहोनाय बादिब्ला बिगियानगिरिफ्रा नायबिजिरना मोननाय बादियै गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गोदान जोलै ओमिक्रन डेल्टा भेरिएन्टनिख्रुइबो 3 गुन गोख्रोंसिन आरो गोख्रैसिन सन्देरग्रा। मिथिनो हानाय बादिब्ला गासैबो जिल्ला आरो ओनसोलफोरावबो ओमिक्रनखौ लानानै सांग्रां खालामनो आरो बेनि हेंथायै थियारि जानो थाखायबो मिरु सोरखारा रायजो सोरखारफोरखौ खावलायहरदों। मख'नो गोनांदि दिनैनि सानाव भारत हादरा गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गोदान जोलै ओमिक्रनजों गाग्लोबजानाय बेमारिफोरनि बिबाङा 200 निबो बांसिन जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।